जिसुनि मुं जिसुनि मुं सोरगोदेर थाबो दौवो आरोखि मा गेलेदोंब्रा मा गेलेदोंब्रा सोरफोर एसे टाइम पास गेलेथो नों आंबो गेलेनो हागोन नामा औ हागोन नोंनाव फैसा दं औ बिसिबां नायनो नोंलाय दे बहायसो आं फाना फैदों आंबो 8 लाख थाखा दङ दे बेबो बिसोरजोंहाय लोगोसेनो जाफाबाय एखे जाफाबाय आरोखि सैताना बिसोरजों लोगोसे बेखौ बुंब्रायफाबाय आरो आं माथो मोनाखिसै बियो 500 रां हरदों नै बेबोला माथो आं मोनसेबो गैया बेनि फैसाखौ जेरैखियालाबो जोङो लाखिजोबथारो बेनाव गोबां रां दङ नोंनिथ' रां गैला आं मोनसेबो मोनाखिसै दानि मा खबर नोंनिथ' रां दानि मा खबर नों आंनि बुस्थुआनो 5000नि बेखौ थांगोन आं दे बे गासैबो गाहाय गस्ला बेबायदि थाबना गेलेबावनायसै आरो बे बर्डखौबो आं मोनबावासै दानि मा थाबावनाय नोङो ओरै दङ नै 3000नि अब्ला थाबदो दिनैसिम मोनलेंगोन आंखौ थगायखो ना माखो बिसोरलाय आं माथो मोनसेबो मोनाखिसै बे फनाथ' आंनिसो जानांगौमोन बिदिसो जादों गोसोआव ओइ जाया ओइ बे नोंनि मालाय जाया बेखौ बुंनो नांगौ बेबायदियैनो बियो लोगोफोरजों बुना गालांजाबाय गासैबो लुथिना लांजाबाय आरो आं बिदि जानो माखिसै आङो दा बिदियाव फैनानै आं दा बिदि गोदाव सोराव सफैबाय
Itu bosan jawa, kamu kerja mana bilang? Jangan dimasakan anak kita masih lepas. Bisa kau dah begini pun. Bisa menghuni dalam konsep ayah apa yang berkahana berbeda ujung nama itu Ini sampai jam yang benar-benar